वाह कितने सुंदर मॉल है। ऐसे थोड़ी उठाता है, ऐसे सीधा कर। ओह सॉरी नहीं भूल गया। वाह मम्मा कितना क्यूट है। दोस्ती करवाने अरे है। क्या किया ए बेटा माना ही दे नहीं ले पूरी का गिटिंग समझ से बेटा इधर आओ मैं क्या करना नहीं करते बेटा Cuman gedor sih bener. उन्दी था kan mati gedor kayak कड़ी कड़ी kayak gitu बोल दिया था। ah देखा कितना फिटिंग है इसलिए मां langka tuh kan naga mah tuh kan naga dah तीन dewasa ni नहीं ले नहीं मनसे का नहीं में नहीं को bukan naik main nih ibu macam ada तीन dewasa Ke bayi tight mah balik nangka. dan dengan tadi kan di sini fitur kan lagatar tadi kan ngerti jawa tara buat ngerti jawa जोङो शपिं खालामनानै फैखांबाय एक्चुअलि जोङो सानथाम थानानै न'आव थांगोन ओंखायनो एसे शपिं खालामबाय जोंनि थाखाय न'नि मानसिनि बयनिबो थाखाय एसे निउ इयारबोथ' ओंखायनो खालामबाय आरो या जानायावनो दान्दा सबसे फार्स्ट जोंहानि न'नि गोदोरनिफ्राय स्टार्ट खालामनि नैबे जाबाय जोंहा बिहावनि थाखाय कट लानानै फैदो आरो बेनो नैबे आरो जोंहा आइ बिखुमजोनि थाखाय कुर्ता इनिफ्राय आरो नैबे उलनि लंपेन्ट आरो नैबे कुर्ताया एक्चुअलि बैसो जाबाय बुंनो बायो एसे बांद्राय बैसोबो जाद्रायाखै देसन थेवब्लाबो माने दख'नानि सिङाव माने गाननो मोजां मोनो आरो ना जोंनि आइया नै बेबायदि कुर्ताफोरखौ माने उलनिसो आरो कुर्ताया नैबे फिसा जालानि थाखाय लानानै फैदो बेखौ न'आव गाननो जा न'आव थांबाथाय नांगोन ना बेनो लानानै फैदों न'आव गाननो ओमफ्राय आंनिया जेकेटआ आं नायबाय बिराद नायबाय माने मायबा मायबि नायसोबाय नायनानै आरो आङो एकदम कनफिउज जाबाय आरो माखौ लागोन माखौ मागोन गोलाव आरो आन्थु लासि मोनहैगोन बेखिनिया जाबाय दिनैनि शपिंआ सेंग्राफ्रा थब हाबा जानो ओंखारबाय थायोना नै हाबा जानानै नाय मा अबस्था हाबा जायै सिगां गाव मा नोंनि मोनखौ मारै नांदों नामा नों गस्ला मबाइल जि लानो गोसो बेखौनो लानाय दिनै नाय हिनजावनि बिमानि बेटानि बाबानि इसोरनि लानायावनो आंनि दिंगिला बाबरलायलाङो नोंनि गाननो जों बायना होगोन दे रेसपन्सिबिलिटि खराव फैनाय लोगोनो मालायनो होनायखौ सानग्रोयो आरो गाव लानायखौ बावलांनो गोनां बाध्य जायो आरो बेफोरखौथ' बुङो मोजां गोसोनि मानसि बावनो गोनां बाध्यतामुलक जायो बेखायनो थब हाबा खालामनाङा जुदि एकदम फुल इन्जय खालामनोबा जि लानो गोसो बेखौनो लानो लुगैयोबा जायजोंनो मेदेन गिदिंनो लुगैयोबा मा बिलाय मा जायदों मेदि गिदिं माने लोगोफोरदो आरो जायजों मेदेन लोगोफोरदो दा जों फ्रि माइन्डआव बेलासे मबाफोर बा लोगोफोरदो माथिबा गिदिंनो थांनो होनबाबो थांनो हाया हिनजावाबो सोंगोन बिमायाबो सोंगोन फन खालामै बिदि आयाबो सोंगोन बाबायाबो सोंगोन हिनजावाबो सोंबाय हागोन बाय वेटिं मोनगोन आरो सोबजों रायज्लायनो मोनना रायज्लायगोन हाबा जायै बेचलारा आंनि भिडिअखौ नायबाय दोङो नोंथांमोना आंनि बाथ्राखौ ध्यानसे खोनासं मालाबाबो थब हाबा खालामनो गानि सेस्था खालामनाङा मा मिथिबाय दानि सेंग्राफोरा सानो जेरै बाजाराव थांबाथाय बोरमा मासे बायनो थांदो आरो थ' बोरमाया नुनायाव बिराद मोजां कालाराबो मोजां नुनायावबो मोजां बिदि सानना जे बि मोजां बोरमाखौ आं दा लायाबा उनाव बेलेग बेफारिया थब बायना लांगोन होननानै
बायब्रबना लाबाथाय आं बायदि थक जागोन मिथिबाय आरे बोरमाया बहुत फैगोन बहुत दङ बोरमा नों माने आंखौ बोरमायाव खोलैबाय नामा गाज्रि मोननाङा ना आं उदाहरनसो होदों नों उदाहरन माने नों बोरमाखौसो मोनबाय आरो उदाहरन आं लोगोफोरखौसो उदाहरन होदों ना उदाहरन होनाय खिन्थु नों लोगोफोरखौ उदाहरन होनायाव नों माने बोरमाखौ सोंखो बुंबाय नों नङाना बा सिख्लाफोराबो नङाबा गथ'फोरखौबो आं बोरमा बुङाखै आं बास एग्जाम्पलसो बुंदो एग्जाम्पलखौसो बुंदो बायनो थांनानै हठातके बायनाङा जोब्बाय होननानै मिथिबाय थ' बेखायनो एलार्ट जोंफोरा बिदिनो फासिदो लानिस्लि जासिगोनलै होनना लानानै दा गाव एख' मोना नाय नै थान्दा दिनावबो नै हाफ पेन्ट गाननासो थानांगौ लंपेन्टबो गैजा रोंलिया हाफ पेन्टसो गानना थानांगौ नाय इमान थान्दायाव साथि सुइटार सिंथि लंपेन्ट गैला नैयाव ससेनिफ्राय हास'नाय बेसे गुसु आं दा इखौ लानायखौसो देखायबाय खिन्थु आंनिया इनिसायबो इनिया 10% जुदि गस्लायानो इनियानो दोङोबा आंनिया मात्र 4%ल' मोनगोन आंनि गस्लाखौ दयनो बुंखाबाय सन दा आंनि दख'नाफोरखौ आं लोगोफोरखौनो बुजायखाबाय आङो नों सैथो बाथ्रा बुङाबाबो जागोन मिथिगौ दयनो आं लोगोफोरखौ बुंखाबाय थब हाबा जाना लाबाथाय फासियो जेबो मोना बै आंनि सला एभेलेबेल थानायफोरा सिगां हाबा जायै सिगां बायसिना दोननायफोरा दा नोंगो फायनायनि उनाव सला गांसे गिन्जि गांसे बायबाबो दाय बोला गिन्जि गावनि कारने लाबाय आंनि कारने लांगैया बोरोना मायबा गस्ला गांसे अफिसनि लाबाबो दाय ड्रेस सिलायबाबो दाय बोला आंनिया बोरोनो अरे अफिसाव थांनाय मानसि डिउटिनि कारनेथ' ड्रेस नांखागोन ना आंना जानला मोनला लाया आंना जानला मोनला गस्ला लाया खिन्थु आंनो जेखौ नांगौ आं लाखागोन खिन्थु इयो अत्याचार लायो बेखायनो बुंनो गोनां जायो इखौ मिथिगोन ना नोंनो नांगौबा आंनो नांगौ ओंखायनो आं दानिया खमान बुंखायो नों लाबोबा आंनोबो लाना फैखानांगोन होननानै जोंहा न'आव थांनो मोनसिगोन बोसोरसेनि उनाव न'आव थांनो मोनगोन आरो जों दा बिराद मोजां मोननाय खिन्थु दा बिराद मोजां मोनदों न'आव थांनाय खुसि मागोबो मोनफैखाबाय ग्रोबनो मागोबो मोनजाखागोन न'आव थांबोला दा आरो मोनसे भेजाल खोनालायबाय मायबा मेगनथिं थांनानै मेलेमखौनो जाजोबोनो मा इयो मा भाइरास जे मायबा 2.0 भाइरासाव लायबायनो जेतिया इलेक्शननि टाइम फैयो तेतिया गथाय बेमारा बन्द जायो दाख्लै बिहारनि इलेक्शनफोराव कर'नाया बन्द जाजोब्बायमोन इलेक्शन फैनाय लोगो लोगोनो कर'नाया गैलिया माने बन्द आरो धाबा धाब एकदम गारियाव हाबबा 10 जन मानसि गिदिंदो जादो लोंदो जोंनि असमनि बाथ्राखौ बुङाखै आरो बिहारनि इलेक्शन दाख्लै बैसो जाना थांबायना बिहाराव माने टेम्पु गंसे 10 जननि जागाबा 15 जन जयो जबरदस्तिबो पेटला बिहारिफोरा बाजाबलायो बे टाइमाव कर'नायानो गैलियाबो जानि सला तलाया दा पेकिं खालामना दोनथ'नि लायसै बाकसाव सोनानै दोननोसै नै जोंहा फिसाज्लाया मा खालामना लादो नै मा दुस्थु मानसियानो हराव उन्दुना थानायानो माबा खाफालानो बिनो बौना थादो मा जे खालामना लादो बे मिथिया आरो गुडल नों मा खालामनाय गेम गेलेबाय थादो थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन मा मोनसेसो नायबाय थादोलै बेलाय दावदी अनिया डायलग मारि बियादो नोङो दयनिफ्राय दावदी अना बुयादो गोदनावलासि एवना होसिगोन आं नोंनो र' नोंनो मोनाखाबाय नालाय बेसेबां उखर जानो हागोन इयो दासो इयो थुयै इयो सिंग्रा जानानै थांबाय आरो इयो दावदैनि थाखाय हाल्ला खालामगासिनो दावदैबो होआ नोंनि एवना होबाबो होआ आंनो फोलाबसो होआ साला दिनै बोथिल' जादो बाहेराव जाना फैगोन नंदोंमोन दा कभिडनि कारणे सबाइ दालि मैगं संदो दिनै सबाइ दालि मैगं संदो बोथिसेयानो जायो बापा आरो मिथिगोना सबाइ दालि मैगं ओमफ्राय आरो बेदर दाउ बेदराबो सबाइ दालि आंनि इन्जिना इमान हेभि आंने सब हजम खालामनो हायो बोथिसेदोनो जालाबायो बर' मानसिफ्रा बोथिथाम जाखायो बोथिथाम जाखायो आं बोथिथाम जायो नायाबो बोथिथाम जायो जोंनि बाबाया बोथिथाम जायो जानि बर' गामिनि लाहापारा गामि सब मानसिफोरानो बोथिथाम जाखायो जायाबा जाखायो बाथोन फालु गारान एकदम खिथौ आलु जायोसो फालु बाथोन जायो थेवबो जाखायो बोथिथाम रंगियानि मानसिफोरा बोथिनैल' जायो जोंनि एकदम गामिनि मानसिफोरना बोलो दोङो एकदम हांसिसे जेरै जायो मा उठायनाबो होनो एकदम बंबो थालि पांगारि हमनानै जों फुयोमोनसै आं जाङा आइमुआ जाङानि बाइमुआ खानाबादो मिनियो मा खनथाम ओंखाम जायो होननानै जाङानि रंगियाव खननैल' ओंखाम जायो जाय मानसिया बिराद कनजुस फैसा खरस खामा हाखा टाइपनि मानसि बेफोर मानसिया बोथिनैल' जायो सानसे सा लोंनानै थाबाय आरो
जारि जोंनि बर' मानसिफोराथ' एकदम कनभिन्स नंखाया गामिनि मानसिफोरा होयो एकदम अमा बेदर मायबा बेदर बोथिथाम बोथिथाम जोंनाबो जायो र' बेदरालाय मायबा मोनसे खामनाबाबो जाखायो नाया बोथिथाम मानो जानायनि जानाय बोलोबो दोङो माथाया बाय कम्पिटिसन बोलोआ खिन्थु बिराद दोङो गामिनि मानसिफोरजों नोङो रङियानि नाय रङियानि भाग्य नोंनियाव नाङिदो इनिखायनो नोंनिया नैबे दा खानाया इखिनि गैया जालांबाय थायो जाय मानसिनि इखिनि खानाया गैया बे मानसियानो मा मिथिगोना मिथिया नोङो जाय मानसिनि खानाया बिगा नङा कथा कथा जोबलांबाय थायो नैथि बे मानसिना थाखा फैसा गैया थाखा फैसा गैया सब जेरै खानाया गलांबाय जेरै फैसायाबो गलांबाय आरो मोनबो नङा इफोरो जोंनिफोरा फुङावनो उथिनानै साहा लोंबाय र' बिनो साहा लोंगानांगो बार'था एकथा बाजाव बायदि लान्च खालामबाय बिनि उनाव बास फ्रि माइनाव थाबाय जुस लोंलायबाय बेलासे हरनि टाइमाव थालिर थाइसे एबा एप्पल थाइसे जाबाय बे इंलिश स्टाइलखौलाय मानो नांगौ जों माबा फिगार बनायगोन नामा जोंनो फिगारनि नङाना फिगारनि नङा ना 40-45 बोसोर उनावनो सिस्टेम एक्सपिरियेन्स जायो आरो जोंनि मोजां 70-80 बोसोरालासे थायो मिथिबाय 80 बोसोर माने 100 बोसोरालासे जिंदा थानाय दोङो जानायनि बोलो दों मिथिबाय इन्जिनखौनो नोङो सलायस नोङो पेट्रल नांगौ टाइमाव पेट्रल होआबा रिजार्भआव सलायबाय थाबा माबा रिजार्भनि उनाव जुदि पेट्रला जोबोबा गारिनि इन्जिना जुदि हावा लायोबा बे इन्जिना मा जागोन जोंनि हावा लानो होखायालै जोंनि मानसिफोरा होखायो जानायनि एकदम स्ट्रंबो नंगौना नङा बर' भाइबो फैबाय लोगोफोर जों दा किचेनाव थांना बुदलायलायनोसै दाउदैखौ जेरै देख्रुबो बुरैखौबो देख्रुबहैनोसै जालायनोसै बुरलायनोसै आं दहायनो माबाखौ केक खालामबायमोन नोंनियानो जोबानोखा बाथ्रायानो दहायनो केक खालामबायमोन आङो मात्र खुलुमबायल' बुंबायमोन रायजोफोरा बिदि आंनि खाथियाव जबाय थाबा आंथ' बुखिबाय थागोन आंथ' बुखिनो लुगैखाबायानो थायो आं खोनासंनोल'सो नांगौ आंनि बाथ्राखौ आंथ' बुखियाबाय थागोन खोनासंबाय थाबा आंनि बाथ्रायानो जोबा फैलायगोन आंबो बिदिनो गेजेर गेजेर गाज्रि दामोन गावनि बिफं गावनि बिदा गावनिनो आंगो होननानै निमाहा होबानो जाबाय माबाफोर भुल जायोबा थ' एसेयावनोसै होमबा दिनैनि भिडिअ'आ जे बर' हारिनि जय आरो बहुत थबनो बर' हारिया बहुत गोजौ जौगालांनो हाथों खुलुमबाय गोजोन्थों